आइजोफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां, मानो होनोब्ला गोबां आइजोफोरानो बाहेरायाव ओंखारोब्ला सना गाननानै ओंखारो, नङा होमब्ला? सोरबाफोर आइजोफोरा सना गाननानै बाहेरायाव ओंखारोब्ला साबधान जानाया गाहाम, मानो होनोब्ला सेरफांगुरियाव सनाखौ लानानै मोनसे गिदिर जाथाया जानानै थांदों। बे जाथाय बायदि सेरफांगुरिनि सिङाव थानाय मोनसे सा पदमाबिल गामियाव सासे आइजोनिफ्राय सानै सुबुङा सना नायनायनि मुङाव मुहिनि होनानै सनाखौ खावनो नाजानाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखावफोरा जादु मारिनानै सनाखौ लानानै थाङो। बेनिखायनो आइजोफोरा सनाफोरखौ गानोब्ला साबधान जानाया गाहामसै, नङाब्ला नोंथांमोनाबो खैफोदाव गोलैनो हागौ। लोगोसेनो नोंथांमोना उननि भिडिअखौ नायलांदो, सिखावफोरखौ हमनायखौ। सेरफांगुरियाव बे सानैया सना स्केमार आरो माने जायगायावनो मुहुनि होनानै लानानै थाङो आरो बेहायनो सेरफांगुरि बाजाराव हमजादों। ओमफ्राय ओरैबायदि सालु मानसिखौ मुहुनि खालामनानै सना खुहोजोबनानै लांनो नागिरदोंमोन। लामा ससेयावनो बारबाखि नुहुरजोबखानायमोन नालाय, ओमफ्राय फुनायखौ नुनानै लाबाय, ओमफ्राय ओंखारलांदोंमोन, बाहायनो हमनानै दोखो दोखो जाबाय आरो सेरफांगुरि बाजाराव सानैया। ধান্দা করবো। পকেটত লচোন অঞ্জনে, ভালকে পকেটত ল। এই পকেটত ল, এই পকেটত।